देलायनानै माबायदि नुखो बिराद सान्दुं गोसाना आरो लोगोफोर दिनै आंनि गुबुन मोनसे भिडिअ आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा जों नै सान्दुं गोसा बेरायगासिनो दं आरोना लोगोफोरनो सुमफ्राम जादों जोंनाव बिराद सुमफ्राम बिफां दं लोगोफोर मा होनो बिराद गोदै ओमफ्राय गोदैबो दं गोदै गैयैबो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा नै सान्दुं गोसा लामा बेरायगासिनो दं लोगोफोर ज्रो मोनलायदों माथो बेसेथो न'आव थाबाय थानो लोगोफोर ओंखायनो एसे मोजां मोननायनि सान्दुं लामा बेरायफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो जों मा दिनाव भिडिअ लाबोनो हायो आरो लोगोफोर मेंलायबाय आंखौ माबायदि नुखो लिरनानै आइखौ मोनथों मानिया नोंखौ मोनाब्ला दाबो जाया थ' बेरायनोसै आंबो बेरायनो 50 थाखानि बायना लाबोदों लै 50 थाखानि लिस्ट बायदि 50 थाखा लादों लोगोफोर बियो 50 ओमफ्राय मा होनो बारा थिग नङा लोगोफोर खालारा ओमफ्राय मौलाय फुजा खाथिबाथाय गोरान बायनोसै 100 थाखानि बियो 50 थाखा नालाय एबार 100 थाखानि बायनोसै ने बाब्रिया ब्लाउथारबाय ओमफ्राय मौलाय फुजा खाथिबाथाय सिननोसैलाय नै सिमिसिम सिननोसै नङा होनबा लोगोफोर नंगौ सिनांगौना सिनाङा जाखोथाय सिनांगौ लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगनि गेजेरजों आं मोनसे प्रडाक्ट खोन्थानो नागिरदों लोगोफोर आंबो बिजनेस मानसि जाबायना बिजनेसमेन मानसि जाबाय आरोना लोगोफोर बिजनेसमेन एम' कम्पानि बिजनेसमेन लोगोफोर आङो दायो मा होनो पार्सना पाउडार मोननै प्रडाक्ट लाबोदों आरोना लोगोफोर आं मोननै प्रडाक्ट ओमफ्राय पार्सना पाउडार नै बिराद मोजां आरोना लोगोफोर मोखाङाव साफा जायो आरोना लोगोफोर मा होनो गुफुर बेबायदिनो मोखाङाव मिक्स जाजोबो आरोखि बे पाउडारा लोगोफोर ओमफ्राय बाजाराव जायखौ जों बायनानै फुनो बेबायदि नङा आरोना लोगोफोर ओमफ्राय बियो जोबोद मोजां आरोना लोगोफोर जायफोरनो नांगौ आंनि कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन लोगोफोर आंनाव लांफैनो हागोन कन्टेक्ट खालामलायनो हागोन लोगोफोर उनाव ओमफ्राय बिनि रेटआ जाहैबाय 186 जाहैबाय बिनि रेटआ लोगोफोर ओमफ्राय मोनसेया जाहैबाय साबोन आरोना लोगोफोर नै बेबो पार्सना एम' कम्पानिनो बेबो एखे काजु बादामनि बिराद मोजां जायफोरनाखि माननाय बेबा सिथर बिदिनो बगास्रोम बायदिसिना जायो बेफोर हामो आरोना लोगोफोर बेफोरनि थाखाय मोजां नाथाय आंबो बेखौ दा इउज खालामबाय थायो मोजाङानो ओमफ्राय मोखांफ्राबो मोजां जायो आरोना लोगोफोर मोदोमफ्राबो मोजां जायो ओमफ्राय मा होनो काजु बादामनि आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि रेटआ जाहैबाय 172 आरोना लोगोफोर 172 लायो ओमफ्राय नोंथांमोननो जाय नांगौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बिदिनो मेरला दङ आरोना लोगोफोर नों मा नांगौ गोसो गासिबो मोनजोबो आरोना लोगोफोर आथिंनिफ्राय खर'सिम मोनजोबो आरोना लोगोफोर जेरै कलगेट बिदिनो मुलि गासिबो मोनजोबगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनहा जायफोरनाखि मा नांगौ सोंहरनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों ओमफ्राय आं फोरमायहरगोन लोगोफोर बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना थाबैनो कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों जायफोरनो मा नांगौ मा प्रब्लेम जादों खिन्थाहरदो आरोना लोगोफोर आंनावनो मोनगोन लोगोफोर आंनावनो सिन्था खालामनाङा जायफोरा मा प्रब्लेम जादों आयौ गथ'आ मा जिदेरि नोंनि सिनायथिया मा होनदोंमोनलाय आलुमेन ओमफ्राय साथामेथाइ आलुमेन होननाय बोरैमोनलाय अके ओमफ्राय नै जोंहा फुलखौ मा जायगायाव गायो होमबा लोगोफोर नै आरोना नै बाख्रियाव दोनदों थांसान्दि थांहांबाय सान्दुं गोसाथार ओमफ्राय नै मा होनो आइसक्रिम बाथि ना मा होनो बेयाव गायदों आरोना नै थांहांबाय आरोना लोगोफोर नै बिराद गोलाव जाबाय नैबो गोलाव जाथारबाय माखौ नायदों सुमफ्राम जानोसै आरोना दा लोगोफोर नै सुमफ्राम बिफाङा जोंना
मेरला दङ जानोबा फैनो हागोन दाननालाय आंखौ दानना लाबफा दे फिसाखौ ओइ दाननाय नै दानना सुमफ्राम जानो ओइ नै गोमोन गोमोन ओंखारो सुमफ्रामा जोंना बिराद गोदै आरोना बियो मेरला दं जोंना सुमफ्राम फिथाइनो Hey, ding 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 ding. Lawan anak logoफोरनो दाहानोसै Oke, सिरिबाय लाबोदो फैबाय नै मायदि गोदो लादो दा आं हानोसै आरोना मोनबाय मा बुजानांगौ डिस्टार्ब थारबाय बाबुजों अच्छा हमको सिखा रिया है जानोसै एबार बिथाङाबो जाबाय आरोना नै जोंना केमेरामेनाबो जालाय हारसिं रेकर्ड जादों लोगोफोरजों दा फैनानै मा होनो बिराद हाग्रा गुदु जायगासिम फैबाय आरोना नै लोगोफोर फाथो ओरैबो फाथो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा फाथोआ माबायदि जाखो नायफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै खखा खावबाय ना साखुमानोसै लोगोफोर ना सानसै आरोना जोङो लोगोफोर बैयाव ओमफ्राय जों दा फाथो बारिनि फैबाय आरोना लोगोफोर फाथोआ माबायदि जाखो बेयाव माबा खांख्राइ दङ नोंथांमोनाबो नायदो जोंबो नायनोसै बेसेबां गोजौ जाखो आंनिफ्राय जौसिन जागोना जायाखैथाय मेंबाय औ माय गड लामाया माबोरै जाखो लामायानो हाग्रा गुदु जाजोबबाय माथो जंगलबारि औ माय गड जंगलबारि मोनफैजोबबाय जंगलबारि नै लाबाय आं दख'ना फोनो हाबलांजोबबाय नै जों दा मोनफैबाय आरोना लोगोफोर जायगाखौ नोंथांमोनहाबो नायलांदो ओमफ्राय नै बिराद हाग्रा गुदु आरोना नै ओमफ्राय नै बे हारसानि फाथो आरोना लोगोफोरनि बेयो ओमफ्राय नै जोंना फाथोआ अबाव सानो ओइ खोरोमनोसै ओमफ्राय नै नाखौ जोङो अबाव सानांगौ जाखो लोगोफोर ओमफ्राय नै जायगाया मोनफैबाय ओमफ्राय फाथोआ जोंना ओरैनो अबाव सानांगौ लोगोफोर जोंना फाथोआ नै जौहांबाय आरोना लोगोफोर बेबायदि जाबाय जोंना लोगोफोर फाथोआ ओमफ्राय नै इयाव साजायनालै नैयाव फैदो इयाव लाबो गनखौ नैयाव सानसै आरोना लोगोफोर नैयाव साजागोन नैयाव साबाय आरोना दा लोगोफोरनि नाया नांगोन नाङा मिन्थिया बिदिनो